खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे खौरां लानानै नुजाथिफैलायबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। एसटि नागिरनानै दुलाराय सान्थाल फरायसा आफादा गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि बानजायदों। एसटि मोननांगौनि दाबिजों राजा लामायाव ओंखारनानै दुलाराय सान्थाल फरायसा आफादा आसामनि गिबि मन्थ्रि आरो आसाम ट्राइबेल संघनि नेहाथारि आदित्य खाख्लारिनि मुसुखा सावनानै गोख्रों खुद्रिसारदों। आसाम सोरखारा जुदि एसटिनि गनायथि होआबा गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन सोमावसारनाया आसामाव सोलिबाय थागोन आरो बेनि अनगायैबो बर' आरो सावथाल हारिनि गेजेराव दाङाबाजि जागोन होननानै हुमखि होदों ट्राइबेल संघनि नेहाथारि आदित्य खाख्लारिखौ। नगावआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे सुबुङा गोब्राबैनो जोखोम जादों। नगावनि आलिटांनियाव गंसे AA02DC 7826 नम्बरनि मालगारिया कन्ट्रल गोमानानै गंसे गलायाव गोबारैनो सौग्रावफैयो जायजों बे गिख्रंथाव जाब्रबथायाव सौग्राव जानानै आब्दुल कुदुस मुंनि सासे गलादारा गोब्राबैनो जोखोम जायो। लोगो लोगो आब्दुल कुदुसखौ रैखा खालामनो थाखाय गोब्राब हालोदाव नगावनि देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जायो। जाथाय जानायनि उनाव पुलिस आरो रायजो राजाफोरनि हेफाजाबजों जाब्रबथाय जानाय गारिखौ बोखांनो हायो। धेमाजि जिल्ला सिमेन्टसापरि थानानि बेन्दोंआव थानाय 2 नं हसं गामिनि करन स्वर्गियारि बिथाङा थांनाय 15 अक्ट'बरनिफ्राय हरनि 12 रिंगानिफ्रायनो न'निफ्राय ओंखारलांदोंमोन नाथाय दिनैसिम न'आव फैफिनाखै। न'खरनि सुबुंफ्रा गोबां नागिरबाय नाथाय बबेयाव थांखो बिनि जेबो उदिस मोननो हायाखै। जायनि जाहोनाव न'खरनि सोद्रोमाफोरा समाजारि बिजोंनि गेजेरजों सोरबाफोर नुसनबायदोंब्ला होखानाय जानबुं नम्बर 8822396599 बे नम्बराव खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। दिनै 18 अक्ट'बर एबा दिनैनि सानाव आसाम सोरखारनि मन्थ्रि आफादाव सोलाय सोल' जानो हागौ। BPFनि MLA सरन बर'आ दिनै गोदानै मन्थ्रि बिबान मोननायनि मिजिं दङ। मिथिनो मोननाय बादिब्ला BPFनि MLA सरन बर' बिथाङा दिनै गोदान मन्थ्रि महरै समायखिरा लागोन राजभवनाव फुंनि 11 रिंगायाव। काकपरायाव रौनिया हान्जानि थाग्रा केम्पआव गिख्रंथावै गाग्लोबदों उदखारिफ्रा। बे गाग्लोबनाया ओनसोलनि सुबुंफोरखौ समखिखांहोदों। मिथिनो हानाय बादिब्ला हरनि 12 रिंगासो समाव रौनियाफोरनि केम्पआव थांखिनानै गोबां गुलि गावहरदोंमोन आरो ग्रेनेडबो खुबैहरदोंमोन। बे गुलि गावलायनाय जाथायाव रौनिया हान्जानि 3 जवानफोरा ग्रेनेड खुबैनायनि जाहोनाव जोखोम जानायनि खौरां मोननाय जादों। जाथाय जानाय उनाव जोखोम जानाय जवानफोरखौ थाबैनो फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। खौरां मोननाय बादिब्ला गंसे गारि लानानै उदखारिफोरनि हान्जाया रौनियाफोरनि थाग्रा केम्पखौ थांखिनानै बे गुलि गावहरनायखौ जागायदोंमोन। बेनि उनाव उदखारि आरो रौनिया हान्जानि गेजेराव गिख्रंथावै गुलि गावलायनाया जायो। उनाव 1 घन्टासो गावलायनायनि उनाव उदखारिनि हान्जाया खमैबो 15 किल'मिटारसो गोजानाव गावसोरनि गारिखौ गारनानै खारलाङो। बे उदखारिफोरनि गारिखौ रौनिया हान्जाया आसाम अरुणाचल सिमानि थापाबारि टेङापानियाव बोखांनो हायो। बे जाथायखौ लोब्बा लाखिनानै आर्मि आरो पुलिस जवानफोरा सांग्रां जायो आरो ओनसोलखौबो रैखाथि होयो आरो थांलाय फैलाय खालामनायखौबो गोख्रोङै नोजोर लाखिदों होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। कंग्रेसनि दैदेनगिरि आरो लकसभानि हेंथा दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीआ मैया गुवाहाटियाव फैनानै जुबिन गार्गनि न'आव फैनानै जुबिननि थैनायनि सायाव खौरां लाफैदों। गिबियाव बिथाङा सनापुराव जुबिनखौ सावनाय जायगायाव थांनानै मान बावहैयो आरो बेनि उनाव जुबिननि काहिलिपारानि न'आव थांनानै जुबिननि बिसि आरो बिफाखौ खौरां लाहैयो। राहुल गान्धीआ मैया जुबिनखौ खौरां लाफैनाया राजखान्थियारि नङा बियो रुंसारि जुबिन गार्गखौ गोथोङै मान होनायसो होननानै बुंथियो आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनिफ्राय। गहपुराव 3 सुरां सिखारिफोरखौ हमनो हादों हाग्रा बिफाननि मावथिफ्रा। बे हमनो मोननाय सुरां सिखारिफोरखौ मनज पाटिरि, किरण पेगु, महिकान्त पेगु मुंनि 3 सिखारिखौ खानो हायो। उदालगुरि जिल्ला कमिटि आसाम भारता जिबि संघनि बानजायनायाव उदालगुरियाव रुंसारि जुबिन गार्गनि थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों लोगोसे बाक्सा जिल्लानि निकासियाव जालांनाय खौरांगिरिफोरनि सायाव गाग्लोबनाय जाथायखौ लानानै जखनथाय खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय जायो। बे हाबाफारियाव खौरांगिरिफोरजों लोगोसे बायदि माहारियारि आफादनि आरो एबसुनि सोद्रोमाफोराबो बाहागो लाफादों। जोंनि सांबादिकफोरनि सायाव थांनाय साननैसोनि सिगां बाक्सायाव जानाय जि घटना बे घटनाखौ लानानै सांबादिकनि सायाव जिथु गाग्लोबनाय जि थासारि बे थासारिखौ नोजोर बोनानै सारा आसामावनो दिनै सांबादिकफोरनि दैदेननायाव जिल्लायै जिल्ला बे हाबाफारिखौ लानाय जादों। दिनै उदालगुरि जिल्लायावबो उदालगुरि जिल्ला सांबादिक हन्थानि दैदेननायाव नैबे जोंनि उदालगुरि जिल्लानि जि असम साहित्य सभानि जि मावखुलि बे मावखुलियाव हाबाफारि बेवहाय जानानै थांबाय। बे हाबाफारियाव जोंबो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेयाव बाहागो लाबाय। जोङो बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो जोङो खावलायगोन जे आथिखालाव जि जोंनि सांबादिकफोरनि सायाव जि
गुबुन गुबुन रोखोमनि जि गाग्लोबनाय जि घटनाफोर बेवहाय जाबाय थादों बेफोर जाहाथे घटनाया जाया जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौनो खावलायगोन जोंनि जि खौरांगिरि बिथांमोननि सायाव गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन थासारिखौ लानानै जि बिथांमोननि सायाव अयथासार इनाय अनागारि खालामनाय बे जाथायनिफ्राय गासैबो नोगोरारि गासैबो सुबुङानो गोजानाव थानांगौ जोंबो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो नैबे हाबाफारिनि गेजेरजों जोंनि गासैबो जि सुबुंफोर आसामनि गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि गुबुन गुबुन दल संगठननि दैदेनगिरिफोर आरो गासै जोंनि सुबुंफोरनि सायाव जोङो बेखौनो जों खावलायगोन जाहाथे जोंनि जि खौरांगिरि बिथांमोननि सायाव जि गाग्लोबनाय बा बिथांमोननि सायाव जि इनाय नोजोरजों नायनाय बेखौ जाहाथे बन्द' खालामो जे बे हाबाफारिनि गेजेरजों जों बाहागो लानानै जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जों बेखौनो खावलायो।